बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे गोजोनथाव रादाब। बिनन्द सरगियारिनि उनाव गुबुन सासे बर'नि सुबुंथोन। बर' बिजोंजों फरायनानै गावखौ सासे जाफुंसार महरै गायसननो हादों थुनलाइगिरि डक्टर रुपाली सरगियारिया। तामुलपुर जौसिन फरायसालिनि सासे आइजो आयदा फोरोंगिरि डक्टर रुपाली सरगियारिया भारतनि मादावनो बेस्ट इडुकेशनिस्ट एवार्ड आरो बेस्ट इडुकेशन रिसार्च स्कलार एवार्ड मोननो हादों। मख'नो गोनांदि डक्टर रुपाली सरगियारि बिथाङा इन्टारनेशनेल आमेरिकान काउन्सिल फर रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट सोंदोबै ISCRD निफ्राय बेस्ट इडुकेशनिस्ट एवार्ड आरो इन्डियान सलिडारिटी काउन्सिल सोंदोबै ISC निफ्राय बेस्ट इडुकेशन रिसार्च स्कलार एवार्ड मोननानै बिटिआरनिल' नङा आसामनि मादावनो मुंख'जाथाव गोग्गानाय लाबोनो हादों। बर' हारिनि थाखायबो बे मोनसे गोग्गाथाव आरो मोनसे जारिमिन। बाक्सायाव सासे लाइमोननि गोथै सह बोखांदों। ड्राग्सनि खुलियाव महर सोलायदों बाक्सा जिल्लानि गोबां ओनसोलाव। बाक्सायाव हराव ड्राग्स एडिक्टेड जानाय सासे लाइमोननि गोथै देहा बोखांदों। कालचार पेट्रल पाम्पनि दुगैग्रा खथायाव मोननाय जादों गोथै देहाखौ। थैनाय लाइमोनखौ मुसलपुरनि मानसटिका होनना सिनायथिनाय जादों। थैनाय लाइमोननिफ्राय माखासे ड्राग्सबो मोननो हायो। गसाइगावआव मोनसे गिख्रंथाव जाथाया जालाङो। हायाव गोग्लैना थानाय मोब्लिबनि थाराव गाफ्लांनानै सासे सिख्लाया सेवहांगार जादों। 11,000 भल्ट गोहोनि गामिजों लांनाय मोब्लिबनि थारा गोग्लैना थानायखौ गाफ्लांनानै खासियाबारि रामदेबनि भक्त मिरुनि साखाथियाव बोरमा लायनो थांनाय सासे सान्थालि सिख्ला मार्था किस्कुआ जायगायावनो खामनानै सेवहांगार जायो। मख'नो गोनांदि बे जाथाया मोब्लिब बिफाननि गोहैलो खामानिनि थाखायनो जादों होननानै जायगानि सुबुंफोरा फोरमायदों। बे जाथायखौ खौरां मोननानै साबकाटा पुलिस थानानि असि बिथाङा नुजाथि हैनानै गोथै देहाखौ थाना फारसे लानानै थाङो। थांनाय 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानाव बिपिएफनि लाइमोन गांखंनि नेहाथारि प्रह्लाद ब्रह्मआ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, बारग' हादरगिरि APJ आब्दुल कालाम, बारग' गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीखौ हिजरा सोदोबजों लाजि फोनांनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। इयुनाव जाहाथे रावबो बेबायदि दायित्व गैयै बिबुंथि लाखिनो हाया, बेनिखायनो प्रह्लाद ब्रह्म बिथांनि सायाव थाबैनो एक्सन लानो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव खासियाबारि रामदेबआव मोनसे मुगैथावना जाथाय। गावनिनो साबा फरायसुलि 7-8 बोसोर बैसोनि उन्दै फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामदों डिभाइन मार्सि इंलिश स्कुलनि गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारिया। गोबाव समनिफ्रायनो उन्दै फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव गोमोर मोनदोंमोनब्लाबो ओनसोलनि सुबुंफोरा जेबो फोरमान गैयैनि थाखायनो जेबो राहा लानो हायाखैमोन। नाथाय मैया जाथायखौ जायगायावनो हमनो मोननानै जायगानि सुबुंफोरा लोब ओंखारबोनानै गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारिखौ हमनो हायो। जाथायजों लोब्बा लाखिनानै दुंहाव थासारि सोमजिदोंमोनब्लाबो साबकाटा आउटपस्टनि आइसि बिथाङा जाथाय जानाय जायगायाव नुजाथि हैनानै दायनिगिरिखौ हमो आरो नायबिजिरनो थाखाय लानानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।